उत्तर प्रदेशआव मोनसे गिख्रंथाव जाथाय गंसे लामानि जाब्रबथायाव साबा आइजो लोगोआव उन्दै गथ'सानि जिउ खहा। उत्तर प्रदेशनि प्रयागराज जिल्लायाव बे गिख्रंथाव जाथाया जादों। मिथिनाय बादिब्ला 10 सुबुंफोरा गंसे गारिजों दावबायनो थांदोंमोन। दावबायनो थांबाय थानाय समावनो लामायाव हरखाब गिख्रंथाव जाब्रबथाय जायो। गिख्रंथाव जाब्रबथाय जानायजों साबा लोगोआव सासे उन्दै गथ'साया जायगायावनो जिउ गोमानाङो आरो साबाया गोब्राब जोखोम जायो। जिउ गोमानाय साबा सुबुंफोरखौ गासैखौबो आइजो होननानै मिथिनो मोननाय जादों। जिउ गोमानाय साबा आइजोफोरनि मुंफोरानो जाबाय 45 बोसोर बैसोनि रेखा देवी, 70 बोसोर बैसोनि कृष्णा देवी, 36 बोसोर बैसोनि सविता, 32 बोसोर बैसोनि रेखा आरो 1.25 बोसोर बैसोनि उन्दै गथ'सानि मुङा अजस। गोब्राब जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो साखाथिनि देहा फाहामसालियाव लांनाय जायो। जाथायखौनो खौरां मोननानै उत्तर प्रदेशनि गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथआ गोथौ दुखु मोननाय फोरमायो आरो गोब्राब जोखोम जानाय सुबुंफोरखौ गाहामैनो फाहामथाय होनो थाखाय बिथोन होयो। फोरोंगिरि मावनो गोसो जानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव गोबां फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे आखान्थि फोरोंगिरि आरो साबा आयदा फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। फोरोंगिरिफोरनि मासिखौ बिजाथिफोरनि गेजेराव आनजाद लानायनि गेजेरजों थिसननानै लानाय जागोन। गाहाय फोरोंगिरि मासियाव एप्लाइ खालामनो थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd डिग्री लानाय इंराजि रोंगौथि गोनां लोगोआव 5 बोसोर गाहाय फोरोंगिरि महरै मावखांनाय रोंगौथि थानाय जानांगोन। गाहाय फोरोंगिरिनि दान बान्थाखौ 14 निफ्राय 20 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बेजों लोगोसे बिगियान फोरोंगिरि, इंराजि आयदानि फोरोंगिरि, बिगियान आयदानि फोरोंगिरि, हिन्दी आयदानि फोरोंगिरि आरो सासे हस्टेल फोरोंगिरिनि गोनांथि। बेफोर आयदा फोरोंगिरिनि थाखाय गोसो गुदुं बिजाथिफोरा एप्लाइ खालामनोब्ला बिगियान फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया MSc आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। इंराजि आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बिगियान आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया BSc लोगोआव BEd DLED डिग्री जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन। हिन्दी आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया हिन्दी आयदायाव MA खालामनाय लोगोआव BEd DLED डिग्री गोनां जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन। हस्टेल फोरोंगिरि महरै बिजाथिया BA, BSc लानाय लोगोआव इंराजि रोंनाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 8 निफ्राय 10 रोजानि गेजेराव होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो 7086283946 नम्बराव WhatsAppनि गेजेरजों गावनि बिजाथिनि फोरमानलाइखौ हरनो हागोन। लोगोसे गोबां मिन्थिनो थाखाय 8473002079 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन। आनजादखौ बोहैथि दाननि 30 अक्ट'बर रबिबार खालि फुंनि 10 रिंगायाव लानाय जागोन।